आंनि लोगोफोर दिननि पार्टिया मानि थाखाय नोंसोर मोनथिया जानो हागौ मानोना आंनो खोन्थाखायाखै आंनि सासेल' बिनानाव ग्रेसिनि दिनै रिं सेरेमनि जागोन सेंग्राया सोर जागोन नोंसोर मोनथिनो लुबैयाखै यस बिग्राय आंनि बेस्ट फ्रेन्ड बिग्राय प्लिज रिंखौ गानहोदो आंनि बिनानाव हांखुर जाथारबाय बे Come on, Ada. रथ' मा जागोन नैबे बेखारिफोरजोंबो ओइ बिनि बिखायाव सोरबा फैसा खुबैना हर मोजाङै खोनासं आंहा नोंजों सावरायनो गोनां जेबो गैया मास्टार बाबु बेफोरखौ नों मा खालामनो सानदों फामेनि जिउआ मा जानांगौ मास्टार बाबु इउ फुल मास्टार बाबु नों मानो जेबो बुङाखै अबे एंगेलजों नों आंखौ मास्टार बाबु नुखो आरो सोर फामि आं रावखौबो सिनाया ओंखारलां ओंखारलांगोन नाथाय नोंखौ लानानैसो फाग्ला जाखोना माखो नोंलाय नोंनि सोलेरनि हाद्दिफोरखौ बुख्रुजोबनो बांद्राय सम नाङा जोंनो मिन्थिबाय हे गार्डस थ्र' हिम आउट आंनि थैया गुदुं जानायनि सिगां आंनि सोलेरनिफ्राय नोंसिनि आखाया बोखारनांगौ नङाबा नोंसिनि आखाइखौ नोंसिनि सोलेरनिफ्राय आलादा खालामजोबगोन आं मास्टार बाबु नामा मोजाङै खोनासं सिख्लानि आखायाव रिं सोनायनि सिगां 1000 बार खेब सानसयथिबो नङाबा नोंखौ गामिनि मोसौ जेराव दं बेयावनो फुथुला बादि गसंनानै था आं आवगायनो बुंखादों आंहा नोंजों जेबो सावरायनांगौ गैया होननानै आरोबाव खेबसे बुंबावगोन 1000 बार सान इगनर खालाम बेसेबां फोरलायनो रोंनायखौ केरि अन What the? ओइ सोरबा चेक खालामबाय था Okay baby now no problem carry on Vigray